जोङो जेब्ला जोनोम जायो अब्ला जोङो जेबो लानानै फैफाया आरो जेब्ला थैयो अब्ला जोङो जेबो लानानै थैलाङा आरोना जों बेखौ बयबो मिथिखागौ जोङो जेरै फैदों जों बेबायदिनो थांफिननांगोन नङा होमबा जोंनि समायना रमायना देलायनाय बेफोरखौ जोङो लानानै थांफाया आरोना हेलो एभरिवान वेलकाम बैक टू माय चैनल गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय दिनै जोंहा आङो डिउटि गखांनानै फैबाय आरोना नै डिउटिनिफ्राय हौवाया सुटि लानायमोन दिनै मैगं लाना फैबाय आरोना नै मा मैगं लाबोखो जुखामबो लाबोबाय नै जुखामानो खैथा 1 2 3 4 5 6ता लाबोबाय नों जुखाम आं जायोना सानफ्रामबो ओंखायनो हौवाया लाबोना होफैदों आंनो मा बेखौलाय आयौ मैगङानो मैगं एबाराव बे सप्तायाव होनदो नै सप्तासेनि लाबोलायखाबाय ओमफ्राय बैयावलाय मा दङ पियास आयौ पियासखौ फै गिदिरखौ लाबोबाय हा फिसा बांद्राय फिसाबाबो बायो गिदिरबाबो बायो स' जोंहा सप्तासेनि मैगं लाबोलायबाय हौवाया सुटिमोन आयौ थाइबेंखौ एफा बुरजा लाबोबाय नोङो सना आधा केजि थाइथाम आरोना आधा केजि जादों आरो थाइथामाव आङो इमानबो मोजां मोना मोननायालाय मामायासो जायो आंहा फिसाजोआ फान्थाव स्कुवास बेनिफ्राय मा बियो गाजरफोरखौ मैगं जानो बायलै आं सालादनि अनगा थ' दायो संनोसै मा ओंख्रि संगोन टमेट'खौ जोंनि बर'नि ओंख्रि दे मा बेदरा जोंनि बर'फ्रा बांसिन जायो बुंनो हायोबा खिथागोन आं होनदो स' नायदो नै अमा बेदर मा मेजेम मोदोम 1 केजि बेसेबां बा स' अमा बेदरबो लाबोबाय हौवाया 340नो केजि आव 1 केजि बायदिखौ नुवा माथो जानोसै नों संगोन ना आं संगोन नै माथो टमेट'आ बेयावबो दंबावोसो एफा बुरजा दे नों संगोन ना आं संगोन नों संगोन गबाय आंहा उफ मेंखाबायबो आङो खानाय सिननायनो डिउटिनिफ्राय फैनानै थ' दायो एसे रेस्ट लानोसै ने आं भिडिअ खालामगोन दे नों सं दे आंना अडियेन्सफोरा नायगोन ना नोंनि संनायखौ फिसाजोआ गेलेबा हनै जोंने पमग्रेनेटबो लाबोबाय फिसाजोजों आंजों बिराद जायो बेखौ पमग्रेनेट माबाखौ दालिमखौ आरोना बेसेबां 1 किल' स' फ्रुट्सबो मोनबाय जुखामबो मोनबाय फै मामा इथिं फै औ मामा इथिं फै नै नों जागोन सना जागोन आबोनगोन नों जागोन फै थ' आङो दायो हौवानो माबा खालामना होनोसै रेडि खालामना होनोसै सामब्राम गुफुर हाइजें फानलु ना रेडि खालामसै दा थ' नोंथांमोना नायलांबाय थादो जोगोनारबो लाबोबावदोंसो नै जोगोनार फिथाइ Yes, madam. मा खालामनो नागिरदों? थोरसि सुनांगौ सुनाङा? सुदे मोजां बिराद मोजां थोरसि सुना होनो नागिरदों आङो फिसाजोआ गेलेनायालाय माथो होनबावनो दायो आं थोरसि खुरैखौ सुखांना होबाय आयौ फिसा गेलेदों मालाय एस बेजोंसो गेलेयो मामा बलानो दं माथो नोंहा आयौ आयौ औ सैमा फिसा
आयो सैमा फिसा बिराद मोजां मोनखायो फिसाजो आंना बा लेंहरलायदों नै गेलेनो बा कुकु थिक गावसोर गेलेबाय थानांगौ आरो बिदि सोरबा गेलेग्रा थाबा बिराद मोजां मोनखायो ना मामा मान deh होमबा deh cuman deh man obe ấy manku buजिस्लाबा sih mama nang manku ayo boleh Ubel gặp sur ayo bibi gặp mama gặp này sao lại được nhỉ mà đi gặp được ayo thằng lại thằng bibi thằng bà ray hột lại được thằng lại thằng bibi gặp lại is lên hột lại được băm nữa nhỉ áo này thằng bibi cái áo thằng là bơ áo này thằng bibi là bơ ayo बेखौसो माबाखौसो हागिसनि बेखौसो आवनो रायगासिनो रोंथारगौहाय सनै जोबोद गोथाव संनाय बायदि नुदों जाबासो मिथिसिगोन जोबोद गोथाव नुदों जाहैनोसै जोङो आं अफ खालामसै दे फा जाबायबा लाबाय आं नै फै कुकारावसो संदों आरोना हासुबाय मामाया नै जेबो नङा दे मामा सिनबाय बा गावनि सिननायखौ खोन्थालायो हासुनायखौ जेबो नङा दे मामा आथिं fugar deh yang mungkin macam fugar boleh fugar bae fugar daí जानोसै जों एयो ना कुसि मुसि लाफावलाय ओंखाम हायग्राखौ दहायनि थास'जों दाउबो दंबावोसो एसे थोन जाबाय आहा सिदं मा खिथिदों बे मा जागोन नोङो मा जागोन दे जिरायदो होमबा सिदं ओइ नै लाबोदों आङो अमा बेदरखौ वाव Mama जानोसै अमा बेदर फैदो गोथाव जादों बिराद जाखादों फैदो सना मा नांगौ नोंनोलाय रुनांगौ दो जाबाय jangan duduk apa bidot tutup udah nggak Mom lagi. Mom dia.
हेल' लोगोफोर आं दायो जाखांबाय बेनिफ्राय नै सासेया जागासिनो अख्रुब अख्राब गोथाव एखे दसे लाबोदि हा दसे आयु देन्जार जाखायो नै आयु फिसाजोआबो आयु होनफालायबाय अमा बेदर होनबाथाय जि जाखायो सेरसेल' संजोब्बाय नोङो संजोबदोंबो जानो हानाय नोंनिया ओंखायनो सोंबाय आं माखासे दोनबाय एवफ्रामना दोननांगौ मा नायदो ओंखायनो मा खालामनांगौ बिदिनो दोनदों है आंलाय गबायसो सानदोंमोन खामानिखौ जों दायो लोगोफोर दोनथ'नाय जासिगोन गाबोन समनिया नों मा होनो गोदान भिडिअसआव लोगो मोनफिनसै आरोना स' थेंक इउ स' माच फर वाचिं